हिनजावफ्राबो सालायनो हायो दा बेखौहाय हायो नै थिखोलांनो गिदिङो बे कमप्लिट जाबायबो नै गंसे जि मोखाङावनो हेल' रायजोफोर दा जोङो थांगोन जाहैबाय सासे मेचिन बानायग्रा मेकारनियाव फारसेनिफ्रायनो बानायजोबो हन्डा मेचिन दै बोग्रा मेचिन मिल ओमफ्राय हेन्ड ट्रेक्टर बैफोरखौ गासैखौबो बानायजोबो आरो दा नोंथांमोननो एसे देखायनोसै ओमफ्राय नोंथांमोननिबो सोरनिबा गाज्रि जाना दङब्ला बिथांनो बानायनो होफैनो हागोन आं स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होगोन फै लुनायखौ नायनि आसोला बेस्थ' होगासिनो दं नै रेन्सै मायै बिदिबो मावखोमायो नों न'निल' मावो ना मालायनिखौबो मावो मालायनि गासिबो मालायनि गोजा गासिबो हन्डा मेचिननि बिदिनो मानसिफोरा लाबोयो बानायहोनो ओमफ्राय बानायना हरनांगौ जायो फाहामना हरफिनबाय नोङो औ फोसाबै हरनांगौ दा गंसे दंबावो नोङो बैसोर जाजोब्बाय औ बे गंनैया जाबाय ओमफ्राय बैयाव गंसे दंबावो बेखौ बानायनांगौ ओमफ्राय गंसे मिनि ट्रेक्टर दं बैयाव खुलिनानै दङ ट्रेक्टरखौबो बानायो औ मिनि ट्रेक्टरखौ बानायो ओमफ्राय नैबे मोनसे मेचिन दंबावो खुलिजोबनासो दङ बेबो बे मेचिना मोनसे ब्लक रिं थांदों बे ब्लक रिंखौ होनांगौ आरो बे ब्लक रिं होनांगौ मानांगौब्लाबो बेखौ गोदान लायनानै नों होफैजोबखायो औ गोदान लायनानै फैयो बे ब्लकनि रिं ओमफ्राय नैबाव कयेकथा बुस्थु सोबावनांगौ बे फिटिं बा बिनि माबाया बैजोंसो दंहैयो बायराजोंसो इन्जिना माबाया बडिया ओमफ्राय नैबाव बेबो बे बुस्थुआबो गाज्रि जानानै दङ नै बिनि माबा नांगौ भेलनि लक नांगौ भेलनि लकखौ होबानो बे जागोन आरो जेनेरेटरा बे लाइननि बे जेनेरेटर इयो औ बे जेनेरेटर लाइटनि इयो ने औ लाइटनि कारेन्ट ओरैनो मा मा मेचिनखौ बानायनो हायो मेचिनखौ आं बानायनाया बेबायदि दै बोग्रा ओमफ्राय उषा आखाइजों हेन्देलजों फिदिंग्रा ओमफ्राय बिनिफ्राय बे मिनि ट्रेक्टर ओमफ्राय बिनिफ्राय मा होनो थ' बिदिनो बायदिसिना जेनेरेटरफोर बायदिसिना होफैयो आरो हाग्रा एवग्राखौबो बानायो दंफां हाग्राखौ आं बानायनाय जायाखै ओमफ्राय मोनसे मिल माइ सौग्रा औ माइ सौग्रा 1 साखानिफ्राय लानानै 2 साखा बे ओमफ्राय मोनसे अट'नि इन्जिनखौबो बानायो ओमफ्राय बाहेरानि खामानिफोरखौ सोरबा होफैयोबा बेफोरखौबो मावजोबो मानसिफोर न'आव बानाय लिंहरब्ला थांनो एसे गोब्राब जायो माने थांलाय फैलाय जायो आरो माने न'आव लाबोना होफैनांगौ जाहैबाय न'आव लाबोना होफैयोबा गोसोबायदि बानायनो मोनो ओमफ्राय मोनसे बुस्थु गोदान नांगौब्ला आं बङाइयावसो लायनांगौ जायो ओमफ्राय बङाइयाव लायदो आरोबाव बेखौ न'आव थांनानै बानायहैबावदो बेबायदि जायो डाबल जायो माने आंनियावनो होफैखायोबा आंनि गोसोबायदि बानायनानै हरनो हाबाय आरो ओमफ्राय बानायनायनि बेसेनफोरखौ माबायदि लानाय जायो बानायनायनि बेसेनाथ' दा खामानि नायै खामानि जाहैबाय ब्लक रिंफोर सोनांगौब्ला बिदिनो 1000-1200 1500 माबा गोदान बुस्थु सोदेरनांगौ जायोब्ला औ गोदान बुस्थु सोदेरनांगौफोर जायोब्ला गोदान बुस्थुआथ' नांखागोन मोनसे नङा मोनसे औ मोनसे नङा मोनसे नांगौ जायोब्ला सोबाय ओमफ्राय नाङाब्ला बिदिनो आउटनि खामानिफोरब्ला बिदिनो 200-300 बिदिजों बानायोना कार्बेटारफोरनि बेमारफोर जायोबा ओमफ्राय बेफोरो दिरुं जनाय मा जनाय बेफोरो 200-300 जागोन आरो बे गोदान बुस्थु सोनांगौ जायोब्लासो एसे बारा थाङो जाहैबाय औ गोदान बुस्थु सोनांगौ जायोब्ला एसे बारा थांबाय आरो जायफ्रा बेफोरबायदि मेचिन गाब्रायनानै दं
गाज्रि जानानै दं नै आदानि न'आव लाबोना होफै बिथाङा बानायना हरजोबो बिथांनि न'आनो जाहैबाय जोंनि आइलेण्ड ओनसोलनि आइ लाभ इउ बाजारनि साखाथियाव सोनाबथिं लामा सेरनियानो हिनजावफ्राबो सालायनो हायो दाखौहाय हायो खुलिजोबनानै दङ नै हाथायफ्रा रोगां रोगांनो हिनजावफ्राबो सालायनो हागोन सोरबा भाइब्रेसन जायोना थिखोनानो भाइब्रेसन जाया नै बाव स्प्रिं दंखायो नै बाव स्प्रिं दंखायो थिखोनायलाय हेन्देलाव हमान माने बे बुस्थुआ नै थिखोलांनो गिदिङो बे थिखोलांनो गिदिङो बियो माने सकेट जामफोर दंखायो नालाय बेखौ हाबसोगोन आरो ए बे हाबसोयोना बे हाबसोगोन मोजां दा फिटिं खालामनाय जाथ'वाखै ओमफ्राय मा बेमार जादों इनिया ब्लक थांदों इनिया ब्लकआबोनो नामा ओरै इन्जिन दंबावनाया औ ओरै इन्जिन दं बेयाव इन्जिन दंमोन बे इन्जिनखौ खुलिनानै आं दा बैयाव ब्लक बानायहैगासिनो बिनि इन्जिना नैबाव दं नै बे गियार खोमानाया नैबे माने मैगं गायग्रा आइजोफोरनि थाखाय बिराद मोजां जागोनलै इयो दा बेखौ फिटिं खालामहैनांगौ एसे गिदिरना माथो औ दा नैबे बुस्थुआ ब्लक सोनांगौ आरोना ब्लकखौ आं लायनो मोनाखै गाबोन बा समनियाफोर थांनानै सोनोसै बारा सम नाङा ओरैनो डिजेलजों सोलिना पेट्रलजोंलाय पेट्रल पेट्रल औ बे पेट्रल गोजा गासिबो पेट्रल गोजा कमप्लिट जाबायबो नि गंसे जि मोखाङावनो थाव गैया दां थावां गोरानसो नै जिरायनानै दसे मेचिन बानायनायबाय गय जाबाय ओमफ्राय दा जों थांनो ओंखारफिनबाय ओमफ्राय आङो नोंथांमोननो एड्रेस खोन्थालाङो नैबे लामा सेरावनोखा बैयो जाहैबाय आइ लाभ इउ बाजार ओमफ्राय ओरै थांबा जाहैबाय हांमा बाजार ओमफ्राय बिनि साखाथियाव नैबेयावनो ओरैबायदि होफै बानाय हालायै होफै गाज्रि जानाय दङब्ला थाब थाब बानायना हरखायो बेखिनियानो जादों नोंनि भिडिअ